गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिसि एसेमब्लिनि स्पिकार काथिराम बर'आ MBBS फरायनो राङारि अनसुंथाइ होदों। तामुलपुर बारिगाव गामिनि सन्जय कुमार बर'नि फिसाजो उजुला बर'आ मेडिकेल साइक' आनजाद निटआव उथ्रिसारना MBBS फरायनो थाखाय राङारि आंखाल जानायलाय बिटिसि खुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर'आ राङारि अनसुंथाइ होयो। इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसाम आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि आलासि नब्लाङाव खौरांगिरि मेल खुंफुंदों। थांनाय 29 अक्ट'बर खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय साबकाथा पुलिस थानानि सिङाव थानाय कक्सागुरि गामियाव फालांगिरि एबा दाम्फार बिगोमा जिरेन्द्र नार्जारिखौ माखासे सिनाय मोनै दुथां सुबुंफ्रा बेन KL'नि नंखाय मुं लाना बुथार खोमानाय आरो ट्राइबेल बेल आरो ब्लकनि हायाव दखल खालामना न' लुनानै थाफैनाय मानसिफोरखौ सोरखारनि फारसेनिफ्राय थाबैनो इफेक्सन खालामनांगौनि दाबिजों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आफादनि आफादगिरि मार्कस मसुमतार बिथाङा गावनि मावथि हान्जाफोरजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गुलुं गुजुं थासारि, फरायसाफ्रा गोख्रों खुद्रिसारदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थार्ड सेमिस्टारनि आनजादनि फिथाइखौ फरायसाफ्रा गोजोननाय मोनाखै। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद जौमा फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना थांनाय 30 अक्ट'बराव होनाय थार्ड सेमिस्टारनि रिजाल्टखौ लानानै खुद्रिसारदों। फरायसा फरायसुलिफ्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सायाव माखासे गोख्रों अजद होदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आनजादनि फिथाइया बेले बेजे आरो नांगौ समाव बिजाब दिहुनै गेना खान्थि सोलिनाय गोख्रों अजद दैखांदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। कक्लाबारि चापागुरि आनसलिक अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ बेसेन नाङै कचिं सेन्टारखौ बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि चापागुरि आनसलिक अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव बेसेन नाङालासे कम्पिटिटिभ एग्जाम जेरै APSC, टेट, SSC, ग्रेड 3, ग्रेड 4 बायदि बायदिनि थाखाय गोदानै कचिं सेन्टारखौ बेखेवदों। बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों BB किसान फरायसालिमानि प्रफेसर मानगोनां धर्मेश्वर ब्रह्म बिथाङा। लोगोसे आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि अर्गानाइजिं सेक्रेटारि अमिय कुमार लावजारि बिथाङा। BTR आव बांदों हिंसायारि खारसि बिरसि जाथायफोरा। गसाइगाव सासे बोराय सुबुंखौ खारसि बिरसि बुथारनाय जाथाया सोमजिदों। सानथामनि उनावसो सासे बोरायनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो हायो पुलिस बिफाना। जाथाया सोमजियो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पल्टन बाजार साखाथियाव। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाना माइ दुब्लियाव जिउ गैयै देहाखौ बोखांना मोननाय जायो। रायजोफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। फैगौ 6 नभेम्बर खालि चिरांनि दादगारियाव ST क्लिनिकनि बानजायनायाव बेसेन लायाजासे देहा आनजाद मावबादा खुंनो थांखि लादों। चिरां जिल्ला सदर काजलगाव थानाय ST क्लिनिकआ थांनाय समफोराव भारत भुटान सिमानि दादगारि ओनसोलाव बेसेन लायाजासे देहा आनजाद मावबादा खुंनाय बायदिनो फैगौ 6 नभेम्बर खालिबो डायेबेटिस, हाइपारटेनसन आरो गुबुन गुबुन बेरामफोरनि देहा आनजाद मावबादा खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। बे मावबादायाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानानै देहानि आनजाद नायजाफैनो आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद फसंथानफोरखौ हेफाजाब होफैनो थाखाय ST क्लिनिकनि देहा फाहामगिरि डक्टर सामिक देबा खावलायहरदों। लोगोसे माबाफोर सोंलु दङब्ला मबाइल नाम्बार 7002293924 आरो 9954687336 स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव सोंहरनो हागोन होननानै फोरमायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मिरु आरो बाक्सा जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिके दख'रानि सिङाव थानाय 1 नं कक्लाबारि ME फरायसालियाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि 80थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय जायो। हाबाफारि जागायजेननायनि सिगां बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा। लोगोसे रुंसारि बानेश्वर बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनि अनजालि बिसि मुर्सिमा पुलेश्वरी स्वर्गीयारि बिथाङा आरो गासै मिरुनि बिबानगिरि बिथांमोन, बाक्सा जिल्लानि दख'रानि बिबानगिरि बिथांमोन, BTRनि बुंथिगिरि काथिराम बर', MCLA मन्टु बर', फोरोंगिरि मेलेमजिबि आरो रायजो राजा बिथांमोननि बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो।